दायो दखानाव थांनि आङो थाव लायनि थाव दुब गैया दिनै बिस्थिबार नालाय एसे मन्दिराव हाबनोसै जेब्लाबाय थाव दुब दखानाव माने खेबासै आङो लाजिनानै ससे ओरैनो दसे खेब्बाय आरो माने लाबोबाय दायो थाव दुब नायलांदो एसे आंनि भिडिअखौ एसे मन्दिराव हाबनोसै मा होनो लोगोफोरा नायलांदो बिदिब्ला
दुखु दाहा दाहोनो हांमा हांसा दाहोनो जोंनि संसाराव जोंनि जिउआव Selena. This daftar. Korombe. Korombay na, korombay.